जिहेतु इउपिपिएलआ दानि समाव गाइखेर मा जाखो गावनाय गाइखेर गावबाय बिसोरो जाजालाबो लोंजालाबो बावखुंग्रि समस्तियाव बिपिएफआ दस्रा संगठनजों दस्रा दलजों हाबनांगौनि जेबो बाथ्रा गैया। मैया बावखुंग्रि कन्स्टिटुएन्सि होननाय इउपिपिएलनि मोनसे पर्टेलनिफ्राय फेसबुकनिफ्राय आंखौ इउपिपिएलआव हाबगोन होननानै नैबे गथ'नि थांनाय क'क्राझार कलेजाव जेब्ला बड'फा इउ एन ब्रह्मनि मुर्ति माने बेखेवदोंमोन बावहाय जों प्रमद बर'जों दंमोन बेखौ लानानै बिथांमोना बुंदों जे 2025 सनाव फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव धनेश्वर गयारिया माने इउपिपिएलजों रायज्लायगासिनो दं बे एखेबारे मिसा खोथा। बावहाय जोङो क'क्राझार कलेजनि जोंहा जे मुर्ति बेखेवनाय बे हाबाफारियाव जों ज' दंमोन बेखौनो लानानै बिथांमोना बुंदों बे नंखाय खोथा बे जानो हाया। आं बेनिखायनो गुरै होना होदों जे जाय बिथांमोना बेफोर बाथ्राखौ बुंदों बिसोरो मिसा खोथा बुंग्रा आरो बे बावखुंग्रि कन्स्टिटुएन्सि होननाय इउपिपिएलनि जे पर्टेल फेसबुक बे जेब्लाबो मिसा खोथा बुंबाय थायो। बावखुंग्रि समस्तियाव बिपिएफआ दस्रा संगठनजों दस्रा दलजों हाबनांगौनि जेबो बाथ्रा गैया। जोंहा खनब्रै देरहाबाय खनबा देरहानो थांगासिनो दंखायो। जोङो दाख्लै बिटिसिनि जे एमपिनि इलेक्सन बिसायख'थि बे एमपि इलेक्सनावबो बिसायख'थियावबो जोङो जथेस्थ' मोजां रिजाल्ट खालामखादों आरो दाबो खालामगोन। जोङो जिहेतु इउपिपिएलआ दानि समाव गाइखेर मा जाखो गावनाय गाइखेर गावबाय बिसोरो जाजालाबो लोंजालाबो। जोंनाव टटेलै बिजेपि आरो इउपिपिएल 14,000 मोनदोंमोन जोङो 18,500 मोनदों। दा 18,500 मोननाया 14,000 मोननायजों मारै हाबनांगौ जाखो बे खोथायानो नङा। बेनिखायनो बे गाइखेर गेसाव गाइखेर गावनायफोरजों जोङो रायज्लायनांगौनि बाथ्रायानो गैया। दिनै बिथांमोना ना साहा लोंजायो ना ओरैनो लोंजायो गाइखेर गावनाय जाबाय। दा बिथांमोनखौ जोंहा बावखुंग्रि समस्तियाव खुनु दिन आं इउपिपिएलजों रायज्लायनायनि खुनु बाथ्रा गैया। बे मिसा खोथाखौ नोंथांमोनखौ जाहाथे बयनोबो बुंनानै होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। साफा सानै जाय लबि बिथांमोना हाबदों खिन्थु अरिजिनेल बिपिएफनि मानसिफ्रा हाबाखै। जोंनि बावखुंग्रियावबो साफा सानै थांलाय फैलाय बिदि जानायखौ नुदों। इउपिपिएलनि गोबां मानसियाबो आंजों फनजों जगाजग जादों। आंथ' बिदि अपेन जगाजग खालामा आङो सिरि सिरि वेलकाम खालामबाय थायो। जोंनावबो गोबां मानसि बेबादि फैयो। बे हिसाबै थांलाय फैलाया राजनिति जाबाय नालाय थांलाय फैलाया जाखागोन बेनि थाखाय सिन्था खालामनांगौ जेबो गैया। बेखौ बिसायख'थिनि थाखाय जे एबसुनि आफादगिरि बर'आ इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' जानायनि बाथ्रा सावरायगासिनो इउपिपिएल आरो बिपिएफनि ज' जानायनि जे बाथ्रा दिपेन बर'आ जे खावलायदों बेयो मोजां बाथ्रा। खिन्थु फर्मुलाया मा फर्मुला दं? दिनै प्रमद बर'मोना रसमालाय जाबाय थानाय मानसिफ्रा आइसक्रिम जाबाय थानाय मानसिफ्रा बे गभर्नमेन्टखौ नागारनानै फैगोना बे जागोन दा? मा फर्मुलाजों जानो नागिरदों बेनि फर्मुलाखौ दिहुननांगोन। आं सान्दों जायोबाथ' जोंहा जाथिनि थाखाय मोजांमोन खिन्थु फर्मुलाया बबे फर्मुलाजों जागोन दाबो थिरांथा नङा। आङो बिनि सायाव माने जाथारगोन जाथारनाय नङा बेखौबो बुंनो एसे गोब्राब जाबाय। बे खेबाव बिजेपिआबो बिटिसिआव हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय फोसावदों। मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों खिन्थु लासालागै मा जायो दासिम बुंनो हाया। गेलेयोबा जिहेतु राजनिति दल हिसाबै गेलेयोबाथ' गेलेनांगौ बयहाबो बादा गैया। जिहेतु बिटिसिआ ओरैबादि नङा जे बाहाय गेलेनो मोना बिदि नङा बयबो गेलेनो हागोन आरो बयबो गेलेनायखौनो जोङो कामना खालामो।
बिपिएफआ सरकाराव फैफिनगोन साबसिन आसाथ' दं खारन थांनाय एमपि इलेक्सनाव जेरैबायदि नुदों क'क्राझार लकसभायाव जोङो 52,000 जेनदों नङा होमबा दा 52,000 बिथांमोना इउपिपिएल बिजेपि ओमफ्राय बिजेपि इजिपि ज' जानानैसो बे भटखौ मोनदों खिन्थु आलदा आलदा गेलेयोबाथ' बे भटआ गावगोन जोंनाव जेरै 14,000 मोनदोंमोन थाङै थाङै इउपिपिएलनि भटआ 8,000सो दं जोंनाव 9,000सो दं बिजेपिनि भटआ 6-7,000सो दं दा बे हिसाबै 14,000 मोनदोंमोन खिन्थु जोङो 18,500 मोनदोंमोन बे हिसाबै डिफारेन्सआनो जोंहा बुरजाखा बे हिसाबै जोंहा सिन्था खालामनांगौ खोथायानो गैखाया बावखुंग्रि समस्तियाव आरो बहाय बावखुंग्रियाव बिपिएफखौ फेजेननो हानाय खुनु रावआबो राजनितिक दला क्षमता गैया